खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तनि देहायाव करोना पजिटिभ। गिख्रंथाव बेरामनि गोसारनाया मुलुगनाङै सानसेनि उनाव सानसे बांबोगासिनो। आसामावबो करोना भाइरासनि पजिटिभ केसेस मोननाया सानसेनि उनाव सानसे गिख्रंथाव महर लागासिनो। साधारन सुबुंफोरजों लोगोसे गोजौ थाखोनि सुबुंफोरनि देहायावबो सन्देरगासिनो। थिग बेबादिनो आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तनि देहायाव करोना पजिटिभ मोननायनि उनाव बिथाङा गावखौ हम क्वारेन्टाइनआव दोनो। बबेखानि बे साननैसो जायफोरा बिथांजों सोमोन्दोआव फैदोंमोन बिथांमोनखौ आइसोलेसनाव थानो खावलायो। मख'नो गोनांदि दिनैसिम आसाम पुलिस फायखि हान्जानि गासै सा 2950 सोद्रोमाफोरनि देहायाव करोना पजिटिभ मोननाय जायो। नैथियाव दङ मेघालयाव जिनाहारि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ बुनानै बुथारो। मेघालयानि साउथ गार' हिल्स जिल्लायाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाया जालाङो। सासे हिन्जाव गथ'साखौ जिनाहारि खालामनायनि दायाव हिन्जाव गथ'सानि नखरनि सोद्रोमाफोरा दायनिगिरिखौ जयै बुनानै बुथारो। बुथारजाग्रा सुबुंनि मुंखौ हुरुन शेख होनना मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला हिन्जाव गथ'साया गावखौ जिनाहारि खालामनायखौ बिमानो फोरमायना लायो आरो उनाव बिमाया बिफानो खोन्थायो। बेनि उनाव बिफाया रागा जोंनानै साथाम सुबुंखौ लोगोआव लांफानानै हुरुन शेखखौ बुनानै बुथारो। मिथिनाय बादिब्ला बुथारनायनि दायाव पुलिसआ बिफाजों लोगोसे साथाम सुबुंखौ खायो। थामथियाव दङ जरहाटआव गिख्रंथाव अर खामनायजों सानै सुबुंनि जिउ खहा। जरहाट नोगोरनि थाकुरबार ओनसोलाव थानाय सिंगिगुरि स्कुटार्सनि गंसे फालांगियारि फसंथानाव गिख्रंथाव अर खामदों। बे अर खामनाय जाथायाव सानै सुबुङा जिउ गोमायो आरो साथाम सुबुङा गोब्राब जोखोम जायो। बे जाथायाव थैनाय सुबुंखौ 72 बोसोर बैसोनि गोमती देवी आरो 75 बोसोर बैसोनि सत्यनारायण अग्रवाल होनना सिनायथिनाय जादों आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि मुंफोरा जाहैबाय फारियै 58 बोसोर बैसोनि महेन्द्र अग्रवाल, 55 बोसोर बैसोनि कृष्ण गपाल अग्रवाल आरो 50 बोसोर बैसोनि उषा सिंह। जोखोम जानाय सुबुंफोरखौ दायो डिब्रुगड़नि AMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बबेखानि मानि जाहोनाव बे अरा खामदों बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ब्रैथियाव दङ क'क्राझार जिल्लायाव जौजों बुंफबनाय ट्राक हमनो हायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आसाम आरो वेस्ट बेंगल सीमा सापट दालाङाव गसाइगाव पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव 31 नं माहारियारि राजा लामाजों फोनांजाबनाय सापट दालाङाव सिखाव फालांगिरिफ्रा अरुणाचलनिफ्राय वेस्ट बेंगल फारसे 10 साखा गोनां ट्राक गारिजों लांखोमानाय गोबां बिबांनि जौ हमनो हायो। ब्रैथियाव दङ क'क्राझार जिल्लायाव जौजों बुंफबनाय ट्राक हमनो हायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आसाम आरो वेस्ट बेंगल सीमा सापट दालाङाव गसाइगाव पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव 31 नं माहारियारि राजा लामाजों फोनांजाबनाय सापट दालाङाव सिखाव फालांगिरिफ्रा अरुणाचलनिफ्राय वेस्ट बेंगल फारसे 10 साखा गोनां ट्राक गारिजों लांखोमानाय गोबां बिबांनि जौ हमनो हायो। मोनसे स्रोद सोलोंनि बिथाजों संदाननानै गसाइगाव पुलिस बिफाना आसाम आरो वेस्ट बेंगलनि सापाट दालाङाव गोख्रों सिग्रोमनायाव ओनसोलनि सिखावै लाबोखोमानाय माकटुल नम्बर 1 आरो स्टेक जौ 300 कार्टनजों लोगोसे देबरतन सिंह मुंनि गारि ड्राइभारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमो। बाथियाव दङ 15 आगस्तनि उनाव मुलुगसोलोंसालि खुलिनायनि थांखिखौ लानो हागौ। करोनानि जाहोनाव हादरनाङि बन्द जानानै थानाय मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमाखौ खुलिनो थांखिखौ 15 आगस्तनि उनाव लानो हागौ। आथिखालाव UGCआ बेखौ लानानै गावनि थियारिफोरखौ लानानै जागायजेनबाय। बियो 10 आगस्तनि उनाव बेखौ लानानै जायखिजाया समाव गावनि गोदान एकाडेमिनि केलेन्डारखौ फोसावो, जेराव मुलुगसोलोंसालिफोर आरो फरायसालिमाफोरनि गोदान सिजनखौ जागायजेननाय आरो आगोलनि सिजननि सोलोंथाइखौ लानानै फुरा रडमेपखौ थियारि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।